थांसै ना लायनोसै ओमफ्राय ना गिटार लाना फैगोन गन्थं गरंफोरा आयु थं थंनो गसाइसथारलै बेथे थेवबो लाजि बांसिनै जावबाय दंथारो आरो लाजिनांलाय अ इदिस' बेफोरसो थास' जावग्राया खदालखौनो बस'बावबायसो बा ओरैनो जावनायल' खदालखौनो बस'ना लाना फैबाय नि साला ना मा होनो हो जागोन होनबा खामानि गैया बेफोरबायदि हिनजाव मोनदो रंजा नोङो जावख्लाबना हरगोन बेहाय बेफोर थरायनायनि थास' बेदर जावगासिनो इमान बायदि खुर मानसि रायजोफोरनि फिल्डआव साला फारसेखै नङा फारसेखै जुजिबायानो थागोन माने इयो नायनायनि बा हो इमान रायजो नुहुरजोबनायाव नि बहा मा थास' जावबाय दं इयो आरो दा बखि जालायनो लुगैदों र' हो बखि जानो लुगैदो पाब्लिकजों दोनदोसैलाय नै मोनगाजायो जासि ओरैबो सावखांबाय बारियाव थुङा खालामजोबनानै मोख्राया खारथोलै होननानै जासि सावैलायो सिबथुमनानै मोख्राया खारगोन नामा अर होननानै खारगोन नामा फैनाय नङा नामा हो ओमफ्राय मा जागोन इखो माना हो ओमफ्राय माना जागोन इखौल' बुं ना दे बा गुरनो थांनो दिनैबो जुथ' मोनासला ओंखाम जानायाव इमान बायदि मानसि इयो खिन्थु भिडिअ बानायाखै आं दिनै इखो बिखास एक नाम्बार बिदिनो कुथुर कुथुर जेखोन मेखोन मावथिंबाय थागोन आरो खामानि गैया बेफोरबायदि हिनजाव मोनदो रंजा नोङो जावख्लाबना हरगोन बेहाय दम इमान रायजो नुहुरजोबलायनायाव नै गामिनि मानसिफोरा नुहुरजोबथारो बेथे थैबायलै मोनागारा ओरैनो मानो जुजिथाबबाय दंलै नोङो हो मोनागारा मानो जुजिथाबबाय दं बेसेबां जाखो एया जाबायानो सं नि जाबाय फै ना लायनोसै आं हो माया बा थेवबो लाजि बांसिनै जावबाय दंथारो आरो लाजिनांलाय अ इदिस' लाजिया हानायखौलाय मानो लाजिनांगौ बय सोरबा ये बिराद साफा जाबाय नामा हाजार सं बेसे अनगोन आंखौ बाबा इस माया खोनायाखै बेहा बेसे अनगोन दा ओमफ्राय जावहोखादोंमोन आंखौ दा थास' दोनलाय थास' ना संना दोनबानोलाय खामानि मावनो थांनानै मोनजाफैबा नामा बिराद गाजा सं बिराद मोजां बख'बाय दं सं दे जावनाय गैलानो सं जाबाय दे जिखिनि मोनबाय जाबाय दे दोन ओमफ्राय थरायनाखौ नेनायनि माबायावनो नै बेखौ सावफ्लांलायलांबाय आङो आबहाया खामखादो खाथियाव थांनो नाया खाथियाव फैना ओइ मोनलांजोबगोन यै हाथ्रासं गार'खायसं लेथ्रा जाबाय थानाय नुनानै बिलाइ जाजोबना लामाया बेखौ संना होबाय माया दोन फै ना लायनोसै कमल काटदो जागोन ना ग्रास काटदो हो बेफोरसो थास' जावग्राया खदालखौनो बस'बावबायसो बा ओरैनो जावनायल' खदालखौनो बस'ना लाना फैबाय नि साला थैबायलै बबे नायनो बेसेबां जाखो ओमफ्राय इमान जावदो ना खदाल बायस'लायनाय नों हाथि रखम बोलो होना जावबालाय दा दोलायदो खदाल मोजांखौ लांनो गारै बयाखौसो लाना थांखानानै नायनि लखबनाया बेसे गोबां ओइ जाबाय ना ग्रास काट बया गिदिर जागोन दे जागोन दे
Goलोमफ्रुलाय जों गोलोमदै बिमानो कास्टार साउन्ड थौ कास्टार थौ थांसै ना लायनोसै ओमफ्राय ना गिटार लाना फैगोन गन्थं गरंफोरा आयु थं थंनो असाइसथारलै बेथो बेफोरबायदि हाबि जाबि नागिरथिंबाय थानायखायनो असाइस जालांजोब्बाय बेथोलै है बोरै जाबावगोन इदिदोलाय बोरै जाबावगोन इदिदो बिदिनो जालालै खदाल सेफायना लायनानै लाबोदो खदाल मोनसेखौ लांखायाखै आङो इ बायलाखा ओमफ्राय इमान गाजा बापावै बोथिसे थांनाय नङा इयो जानो थांगोन थांगोन दे मानो थाङायलाय लुगैबावदों नामा नों आगान बारायलांनो जावखागोन बाजाराव थांनो मोननांनायखाय बिराद गाजा नामा ओजोंफ्राय जों थाबायना खिथिगासिनो सं बा पानिपुरि जानो लुगैदों लोगोफोर पानिपुरि लायना फैनो बया जाखागोन दिनै नायबाय था ना मा होनो हो बया जागोन होनबा बा लोगोफोर थिगसे गरम ओमफ्राय जोंहा गांगाथबाजों आंजों बाजाराव थांनानै मोनफैबाय ओमफ्राय पानिपुरि लाबोदों बिराद पानिपुरि जानो लुबैदों बिनि थाखायनो सानैबो पानिपुरि लाबोबाय ओमफ्राय जोंहा गांगाथबायानो एवगासिनो थिंजाय जानायाथ' खम गैखाया मा होनदों जानायाथ' थोखाया माने थोखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बायनायावथ' 10टा 20टाल'सो मोनजायो ओमफ्राय 80 थाखायावनो बायना लाबोदो आलुखौ रुदो ओंखायनो होख्लायलायनोसै जोंहा नै गारामा सारामा दोलालायलांगोन अब्लाबो गारा आरो जानो आइ लाभ पानिपुरि बिराद गोथाव मोनखायो ओमफ्राय आलुखौबो रुनानै लाखाबाय नै दा इखौ सिफ्लेनानै जानांसिगौल' दा आङो थिंख्लें दंखायो र' जानाव लोगोफोर थिंख्लेंखौबो माबाना लानोसै नैयाव दोनखादोंमोन आङो जिरनानै बा खात्रा बानायखादोस' आत्रा टेस्टिंआव फैबायानो नै हनै आंनो टेस्ट खालामनानै गावसो टेस्ट बिफिदो बोरो बानायग्रायासो टेस्ट खालामनांगौ ना प्लिज oh god sorry खात्रा जागोन ना orang पानिपुरि दखाननिफ्राय जागोन ना जाया जागोन स्पेसियेलि सिख्लाफोरनि थाखाय साख्रिबो मोनला माबो मोनला पानिपुरि दखानखौनो होनो हासिगोन नै थिंख्लें रोसि आलु चाटनि ओथिंजाय पानिपुरि थौ जायनोसै लादो लोगोफोर बिराद गोबावनि उनाव गांगाथफाजों आंजों जाग्रोनायानो बारा माबा माने गांगाथफाजों आंजों सान्दुङाथ' ओरैबादि गरमखा ओमफ्राय लुगैबाय आरो एकदमबारे खट्टा मिठा गोखैलाय मालाय जानो बिनिखायनो बाजाराव थांब्रबलायनानै पानिपुरि पेकेटसे लाना फैनानै होखाबायनै लोगोफोर एवनाया दा जानोसै जानो डाइलग मारलायनाय गैयानो जाबायानो नै चेलेन्ज गैलाया माने जानायल' आरो जाय बेसे जायो जानो हायो जाबानो जाबाय दे सानदे बांसिन जानो हाखायो आं हाखाया खिन्थु आं बिराद लुगैनाया बांसिन आंनाबो एफा गोजानाव दोननानै ओंखाम जाखाया दिनै जाखागोन निसाखौ मा बुंनो लोगो थरायनाया रुटि गांनै जाखांबाय दहायनो लाना फैखालाय एस्ला ओंखाम जाया होनबाय नालाय बायना जानायसोसो न'आव जानाय गाहाम बानायनानै बायना जानायाव गोबा गोबा फिसा फिसासो मोनो सं फेनबो होखायाखै लोगोफोर बया गरमखा फेनखौ मानि गारनो होआखै जेंथार जाजोबगोन ना बेनो गारनो होआखै
เดี๋ยวเด้อละเฮ้ยน่าดื้อคือมันไม่ดองนี่ได้ไปดองดูกันนะดูกันนะได้ไปดองกลางเลยเลย